दिनै नों साननो हागौ नोंनि गथ'फोरखौलाय इसोरनि बायखौ बोरै फोरोंनो हागोन। दिनै नों साननानै नाय बिमाफोरा स्पेसियेलि बिफाफोराबो साननांगौ खिन्थु बिफाफोरा एसे बिजि थायो गावनि वर्ल्डआव खामानियाव नाथाय बिमाफोरा गावनि न'खर खुंलांनाय दालांनायाव मेन रल प्ले खालामो। बेखायनो बिमाफोरा साननानै नाय दिनै नोंनि न'खराव खेबबेसे न'खर गिर्जा जायो गावनि गथ'खौ लानानै खेबबेसेथो आर'ज खालामो ज' गावनि गथ'खौ सेराव फसंनानै बाइबेल फरायो ने बाइबेलालाय बहाथो होनबावगोनदां बिदि सोङोलाय। दिनै बिदिजों जाया। जेब्ला आं उन्दैमोन जोंनि बिमा बिफाया बाइबेलखौ फोरोङोमोन बाइबेलनि खोथा फोरोङो सानडे स्कुल थोनहरथाबो बुनोबो एखमब्ला नागिरो खोथा लायाबा रायो। बिनिखायनोसो दिनै जों स्ट्रेट फरवार्ड पाप मावनो गियो पापखौ दांनो गियो एखमब्ला मावो खिन्थु बिदि पाप नङा कि नोंनि डेडलि सलखौ दांहैनाय पाप। नोङो दिनै नोंनि गथ'फोरखौ सानडे स्कुलाव थोनहर दिन बाय दिन बिसोर इसोरनिजों लोगोसे नांथाबोब्ला बिसोर सोलायलांनो हमगोन। मानो आङो बिमाफोरखौहाय मेन रल प्ले खालामो होनबा बिफाफोरा गोजान जायगायाव हान्थिहैयो गावनि न'खरखौ दानो थाखाय दिनै दायोबो फैसाबो हरोबो नाथाय बिमाया मा खालामो बिसोर गिदिर सोंलुथि। दिनै आं जेबो होना नोंसोर गावनो साननानै नाय नोंसिनि गोसोखौ आं मोनदाङा इसोर आरो नों मिन्थियो। दिनै नोंनि न'खराव नों माबायदि खुंलांदों नोंनि गथ'खौ माबायदि परामर्श होदों मा नों जे बाइबेलाव बुंदों बेबायदि नोंनि गथ'नो इसोरनि हुकुमखौ आखायाव जान्दियाव खर'आव खाफ्रानानै होदों ने? होआखैब्ला नों मोजां बिमा नङा होआखैब्ला नोंनि गथ'आ मोजां जानाय नङा। दिनै नों गिनांगोन। दिनै जेब्ला आं उन्दै सममोन आं स्कुल थाङोमोन डायमन्डआवहाय आङो क्लास 1 ना 2 मोन जेबो मिथियामोन आं दशम बागनि समबो जेबो मिथिया इसोरनि गाहाम बाथ्राबो जेबो मिथिया बाइबेलबो फरायनो रोङा बिसिनिफ्रायल' खोनायो। दिनै आंखौ बिमाया जेब्ला स्कुल दोनलाङोमोन 10 थाखायाव थाइसे जेब्ला जायो इसोरनि बाथ्रा बुङो 10 थाखायाव थाइसे होननानै बुंबाय थायो। आं सोङो आरो आइनाव इसोरा बिराद दाम खमि नामा आयै माथो 10 थाखायाव थाइसेल' दोनोथारो नोंलाय थाइबा दोनोबाबो आंलाय एसे रंजागौमोनलाय थाइसेल'थार इसोरनि थाखाय होननानै सानोमोन आं सोङोमोन आं। नाथाय बिमाया आंनो उन्दै समावनो दशम बाग होनो फोरोंदों। दिनै आं आंनि पकेट मानि मोननायखौबो दशम बाग दोनो आं खामायनो रोंथ'वाखै हय खिन्थु जेब्ला आंनो बिफाया पकेट मानि हरो समाव आङो दशम बाग दोनो जेब्लानो हरो दोनो। दिनै नोंसोर गावनि गथ'फोरखौ बिदि फोरोंनो रोंदोंना रोङाखै साननानै नाय। दिनै आंनि बिमा जाय बिमाया बे गामियावनो थानानै रायजो खुंबोगासिनो दं बे बिमायानो आंखौ बिदि फोरोंनो रोंदोंबा नोंसोरलाय मानो रोङा? रोंनांगोन। दिनै बिमाफोरा ओरैनोल' मान बावजानाय समान जाया नोंसोरो खस्थ'नि फिथाइखौबो बाननांगोन अब्लासो मान बावजानाय समान जागोन। साननानै नाय। दिनै आंनि बिमाया जोबोद मान बावजाथावथाव आंनिफ्राय रोङै जानो हागौ गोबां थाखोआव फरायाखै जानो हागौ बे इंलिस मोनसेबो बुजिया जानो हागौ हिन्दी मोनसेबो रोङा जानो हागौ नाथाय दिनै आंनि बिमाया आंनो बिराद मोजां मोनसे गिफ्ट एबा गिफ्टखौ मा होनोमोनलाय प्रेजेन्ट होदों आंनि लाइफआव बेनो जाबाय इसोरनि बोसोन। आंनो जेबो नांलिया आरो आंनि जिबनाव मानोना आंनि आंगो बिमाया मा होनांगौ बिनिख्रुइ बांसिन होनानै इसोरनि बोसोनबो आंनियाव होबाय। जानोसो हागौ आंनि बिमाया सासे सादारन नाथाय बिहा आंनो ओरैबायदि हाजासे गियान होबाय बे गियानखौनो दिनै आं नोंसिनो फोरोंगासिनो दं। साननानै नाय माबायदि रिटार्न होफिनदों। दिनै बिमाया आंनो सोबाय आं नोंसिनो सोबाय बिमाया आं हारसिंखौल'सो फोरोंदों दिनै खै साबैसे आंनि बाथ्रा खोनासंदों साननानै नाय। वाव बे गोमोथावथाव बाथ्रा नङा ने? दिनै नोंसिनि गथ'आबो सानसे समाव थांनानै बिदिनो 1000, 1500, 100 सुबुंफोरखौ गोसो सोलायनायनि फिरिंनायनि बाथ्रा बुंबा मासे समायथावथाव रंजाथाव बिमाफोरनि थाखाय बिनिख्रुइ देरसिन रंजाथावथाव आरो मा दं बुहुमावलाय?